बेवहाय बिस्वजित दैमारी बुंनाय बाथ्राया जेबो सोलिया। बेयो गावसिनि पार्टीनिनो मोनसे एजेन्डा। बेयो आरएसएस, बेयो बीजेपी, बेयो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिनो मोनसे एजेन्डा। बिथाङा दि दायो आसाम सरकारनिफ्राय जा बिबानखौ जा डिपार्टमेन्टखौ सालायगासिनो दङ, जे बिथाङा बे बाथ्राखौ बुंखाथारनांगोन। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायग्रोनानै लाबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दायो धोरोमखौ लानानै गोबां दुंहाव थासारि, गावजों गावनो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ लानानै फंनैसो बाथ्राखौ आंनि साइडनिफ्राय बुंनो गोसो जादों। दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिस्वजित दैमारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा बाथ्राखौ बुंदों। बिस्वजित दैमारी बिथांनि बे फंसे बाथ्रा बुंनायनि उनावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बिस्वजित दैमारी बिथांनि बुंनाय फंसे बाथ्राया जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गावजों गावनि गेजेरावनो एना एनि एबा दान्थे बिदान्थे जाहोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ बिस्वजित दैमारी बिथाङा मा बाथ्रा बुंदोंमोन। दा नोंथांमोना आं फोरमायनानै होनि। बिस्वजित दैमारी बिथाङा बुंदों ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरा माइनरिटि रिलिजियासआव थागोन ना शिड्युल ट्राइबआव थागोन बेखौ डिसाइड खालामनांगौ होननानै बिस्वजित दैमारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेजों लोगोसेनो बिस्वजित दैमारी बिथाङा बे मोनसे बाथ्राखौबो बुंबावदों दि जे जायफोर एसटिनिफ्राय ख्रिस्टियान धोरोमाव थांदों बैसोरो माइनरिटि आरो एसटि मोननैनिबो खाबुखौ लागासिनो दं होननानै बिस्वजित दैमारी बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेजों लोगोसेनो बिस्वजित दैमारी बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ बुंदों जे एसटिफोरा जायफोर ख्रिस्टियान धोरोमखौ लादों बैसोरो मोनसे फिक्स खालामनांगौ जे बिथांमोना माइनरिटिनि खाबुखौ लानो ना शिड्युल ट्राइबनि खाबुखौ लानो, मोननैबो खाबुखौ लानो मोननाय नङा होननानै बिस्वजित दैमारी बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बिस्वजित दैमारी बिथांनि बे मोनसे फंसे बाथ्राखौ खोनानायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि बर' ख्रिस्टियानफोरा गोबां दुंहाव थासारि एबा फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। जे बिथाङा बुंदों जे जोंनि बर' हारिनि बड' ख्रिस्टियानफोरा मोनसे फिक्स खालामनांगौदि माइनरिटियाव थानो ना शिड्युल ट्राइबआव थानो होननानै। दा बिथांनि बुंनाय बाथ्राया एसे आलादा रोखोमै जानांगौमोन होननानै आं सानो। दा एसटि हारिनिफ्राय ख्रिस्टियान धोरोमावहाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोराल' गैया, बेवहाय गुबुन गुबुन एसटि हारिनि सुबुंफोराबो ख्रिस्टियान धोरोम लानाय गोबां दङ। दा बेवहाय बिस्वजित दैमारी बिथांनि बुंनाय बाथ्राया एसे आलादा रोखोमनि जानांगौमोन होननानै आं सानो, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि ख्रिस्टियान धोरोमनि सिबियारि सुबुंफोरा गोबां फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे फंसे बाथ्राखौ बुंनो गोसो जादों। बिस्वजित दैमारी बिथाङा बेवहाय गाव पार्सनेलि बे मोनसे बाथ्राखौ बुङाखै। बे बीजेपी, आरएसएस, हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिनो मोनसे एजेन्डा। दा बेवहाय बीजेपी, आरएसएस, हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि एजेन्डा बायदियै बिस्वजित दैमारी बिथाङा जोंनि सिगाङाव बे मोनसे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बिस्वजित दैमारी बिथांनि बुंनाय बाथ्राया एसे आलादा रोखोमै जानो हायोमोन, जेराव बिथाङा जोंनि बर' हारिनि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरखौ थोंजोङै टारगेट खालामनानै बुंनाय बायदि बाथ्राया जादों, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरा गोबां दावराव जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे बेवहाय बिस्वजित दैमारी बिथांनि बुंनाय बाथ्राखौ, जे बिस्वजित दैमारी बिथाङा जे पार्सनेलि बे बाथ्राखौ बुंदों, नोंथांमोना बेखौ साननो नाङा। आरो बेखौ गोबाङानो मिथिखागौ जे बिस्वजित दैमारी बिथाङा बे फंसे बाथ्राखौ जे पार्सनेलि बुङाखै, बेखौ पार्टिनि एबा पलिटिकेल एजेन्डा हिसाबैसो बे बाथ्राखौ बुंदों। गोबाङानो बेखौ मिथिखागौ, नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबाङा मिथिखासेयावबो ससियेल मिडियानि गेजेराव बा खौरां बिजोंनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। जों अलरेडि मिथिखागौ पलिटिकेला मा बुस्थु, हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुस्थु, आरएसएसआ मा, बीजेपीआ मा, जों बेखौ अलरेडि मिथिखागौ। जे बैनि एजेन्डा हिसाबैसो बिस्वजित दैमारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव बे फंसे बाथ्राखौ बुंदों। जे बेवहाय बिस्वजित दैमारी बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंनि बर' हारिखौ थोंजोङै थांखिनानै बुंनाय बायदि जादों, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरा गोबां फिनजाथाय एबा गोबां दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोनदों। जे बिथांनि बुंनाय बाथ्राया एसे आलादा रोखोमै जानो हायोमोन। दा बेवहाय बिस्वजित दैमारील' नङा, बिथाङा दि दायो आसाम सरकारनिफ्राय जा बिबानखौ जा डिपार्टमेन्टखौ सालायगासिनो दङ, जे बिथाङा बे बाथ्राखौ बुंखाथारनांगोन जे बियो गावसिनि पलिटिकेल पार्टिनिनो मोनसे एजेन्डाखा। बेवहाय बिस्वजित दैमारीनि अनगायै
गुबुन हारिनि मानसियाबो थानो हागौमोन बा गुबुन कास्टनि मानसियाबो थानो हागौमोन। दा बेवहाय बिसोरनि एजेन्डा बा सावरायनाय हिसाबै बिस्वजित दैमारि बिथाङा जा मोनसे बाथ्राखौ बुंबाय बेखौ गुबुन हारिनि सुबुङा बा गुबुन कास्टनि सुबुङा थानायबाबो बे बाथ्राखौ बुंखागौमोन। दा बेवहाय जोङो बर' हारि हिसाबै बिस्वजित दैमारि बिथांखौ थोंजोङै टारगेट खालामनानै बाथ्रा बुङाब्लाबो जायो। जों बेखौ अलरेडि मिथिखागौ RSS आ मा बुस्थु, BJP हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुस्थु, जों बेखौ अलरेडि मिथिखागौ। जे बेवहाय जों थोंजोङै बिस्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ सिरियासलि लायालासिनो बे मोनसे बाथ्राखौ जों साननाया गोनां जे बेवहाय बिस्वजित दैमारिया दि बे फंसे बाथ्राखौ बुंदों दि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरा माइनरिटियाव थानो ना शिड्युल ट्राइबआव थानो, बे मोनसेखौ थोंजोङै रोखा खालामनांगौ होनना बुंनाय बाथ्राया बेवहाय बिस्वजित दैमारि बुंनाय बाथ्राया जेबो सोलिया। जे बिस्वजित दैमारि बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ बुंबानो दि बे खामानिया जाथारगोन बे नङा। दा बेवहाय जों साननो गोनां आरो सावरायनांगौ गोनाङा बेवहायसो जुदि साननैसोनि उनावनो BJP आ बेखौ ल' एबा आयेन बानायनानै इमप्लिमेन्ट बानायोब्ला जोंनि ST हारिनिफ्राय ख्रिस्टियान धोरोमाव थांनाय सुबुंफोरा मा जागोन। दा बेखौसो जों साननो गोनां। ST निफ्राय जायफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ लादों बैसोरो माइनरिटियावनो थानांगौ होननानै बेखौ आयेन खालामनानै होयोब्ला जों बेखौ बोरै होबथागोन। जे बेवहाय बिस्वजित दैमारि बिथाङाबो होबथानो हानाय नङा, बेवहाय जोंबाबो होबथानाय नङा, जोंनि जेनेरेल पाब्लिकआ बेवहाय होबथानो हानाय नङा। दा बे ल' एबा आयेना इमप्लिमेन्ट जायैनि सिगांनो जों बेखौ बोरै रैखा खालामनो हागोन, जे बोरै होबथानो हागोन, जों बेखौसो दायो सावरायनांगौ। दा बेनि अनगायै जोङो ससियेल मिडियानि गेजेराव गावजों गावनो धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामलायबाय थायोब्ला जानाय नङा। बेनिखायनो जोङो बिस्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ पार्सनेलि लायालासिनो जों बोरैहाय बेखौ एबा बे आयेन एबा ल'खौ इमप्लिमेन्ट जानायनि सिगांनो होबथानो हागोन बेनि सायावसो गुवारै सावरायनांगौ आरो बेनि सायाव जों सांग्रां जानांगौ होननानै आं सानो। दा जुदि बे मोनसे आयेना पास जानायनि उनावहाय ST हारिनि सुबुंफोरा जायफोर ख्रिस्टियान धोरोमखौ लादों बैसोरो माइनरिटियावनो थानांगौ होननानै बे मोनसे आयेना पास जायोब्ला जोंनि थाखानाय ST फोरनि थाखाय एबा जोंनि बर' हारियानो गोबां खहा जागोन। जों बेखौसो साननानै नायनांगौ। जोंनि बर' हारियावबोथ' गोबां ख्रिस्टियान धोरोम लानाय सुबुंफोर दङ एबा ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोर दङ। दा बैसोरो जुदि आयेन पास जाखांनायनि उनावहाय ST स्टेटासनिफ्राय माइनरिटियाव थांनांगौ जायोब्ला जोंनि ST हारियानो गोबां खहा जागोन। बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारियानो गोबां खहा जागोन। बेनिखायनो जों धोरोमखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय एबा दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ गारनांगौ होननानै आं सानो। आं बेवहाय बबेबा मोनसे धोरोमखौहाय गाज्रि होननानै बुङाखै। धोरोमा गासैबो एखेयानो, धोरोमा गासैबो मोजाङानो। बेवहाय गावबा गावनि फोथायनायनि खोथा। आं बेवहाय बबेबा मोनसे धोरोमखौ गाज्रि बुंनो थाङाखै। मोनफ्रोमबो धोरोमानो मोजां गोजा। नाथाय बेवहाय जोंनि साधारन सुबुंफोरा जायफोर धोरोमखौ फालियो बैसोरसो जोंनि गेजेरावनो दुंहाव थासारि एबा दान्थे बिदान्थे सोमजिहोबाय थानायखौ नुनो मोननाय जायो। बेनिखायनो जों बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनानै एबा बबेबा मोनसे धोरोमखौ नासयनानै जों सासे थार धोरोम सिबियारि जानो हाया। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो धोरोमखौनो रेसपेक्ट खालामनांगोन। बेखौ लानानै जोङो गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानांगौनि गोनांथि गैया। जों बेखौसो बे समाव सावरायनांगौदि जोङो जोंनि ST हारिखौ बोरै रैखा खालामनो हागोन। जुदि थारैनो साननैसोनि उनावनो बे मोनसे आयेना पास जायोब्ला जों जोंनि ST हारिखौ बोरै रैखा खालामनो हागोन। जुदि थारैनो ST हारिनिफ्राय ख्रिस्टियान धोरोम लानाय सुबुंफोरा माइनरिटियाव थानांगौ होननानै बुङोब्ला जों बेखौ बोरै होबथानो हागोन। दा बेवहाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बिस्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायावहाय गोबां रागा जोंखांनायखौ नुनो मोनदों। दा बेवहाय बे आयेना पास जायोब्ला बेवहाय बिस्वजित दैमारियाबो हमथानो हानाय नङा, जों साफ्रोमबो हमथानो हानाय नङा। बेनि थाखायनो जोङो बेखौ जों बोरै रैखाथि खालामनो हागोन बा बोरै रैखा खालामनो हागोन, बे आयेन पास जानायनि सिगांनो जों बेखौ बोरै होबथानो हागोन बेखौसो जों दायो सावरायलायनांगौ। दा बेवहाय जों नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गावजों गावनो एना एनि दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों। दा बे जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोङो बिस्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ साननांगोन। बेवहाय बिस्वजित दैमारि बिथाङा पार्सनेलि बे बाथ्राखौ सानखांनानै बुङाखै। बियो गावसिनि पार्टिनिनो मोनसे एजेन्डा। बेयो RSS, बेयो BJP, बेयो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिनो मोनसे एजेन्डा। बेवहाय जास्ट बिस्वजित दैमारि बिथांखौल' बै एजेन्डानि सायावहाय बाथ्रा बुंहोनायखौ मिथिनो हायो एबा हमनो हायो। दा बेवहाय जों बेखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेरावनो धोरोमारि दाङाबाजि खालामलायाबा मोजां जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ गारनानै जोंनि हारिनि गेजेराव बोरै रैखाथि होनो हागोन बा जोंनि ST हारिखौ बोरै रैखाथि होनो हागोन जों बेखौसो साननांगौ। जों बबेबा मोनसे धोरोमखौ गाज्रि होननानै बुंनो हाया। मोनफ्रोमबो धोरोमानो बेवहाय मोजां।
बेवहाय गावबा गावनि फोथायनायनि खोथा सोर बबे मोनसे धोरोमखौ फालियो बा फुजियो बे गावबा गावनि खोथा बेवहाय गुबुन मोनसे धोरोमखौ जोङो सोंखारिनाय बा बबेबा मोनसे धोरोमखौ जोङो गाज्रि होननानै थोंजोङै बुंनो हाया बेनिखायनो नोंथांमोना दायो जोंनि बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ गारनानै जोङो जोंनि बर' हारिखौ बोरै रैखाथि होनो हागोन जों बेखौसो साननांगौ दा आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनो सानदों दा बेवहाय आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला बयखौबो निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव गोजोन्थों